गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ आं बयबो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै आं फंनैसो राव बुंनो सानदों। मानो होनबा दानो जोंनि मेगनाव नुगासिनो दं बोथोरा माबायदि। जोङो बयबो जों बर' हारिनि जोहोलाव सिख्लाफोरनि थै आरो दैया बेसेन दं। बयनिफ्रायबो साबसिन जों बर' हारिया। बेनिखायनो लोंग्लुं जाग्लुङाव दा दुगैसै। गारि मटर साखुनायनिफ्रायबो गाव गावखौ हमथादो। हारसिं हाला ओंखारनाय लामा सामायाव थाबायनायावबो सांग्रां जादो। गाव गावखौ साग्रिद जादो। गाननाय जोमनायजों समायफबनाय जों हारिया मेगन सायो। बेनिखायनो गुबुन हारिया दा बुरखायजासै, गुबुन हारिजों दा गेलेसै। फेग्लुंनायाव जेब्लायबो मोजां लामायाव आगान सुरदो। दिनै आं बे रावखौ आंनि फंबाय बिनानाव साफ्रोमनोबो आं बे रावखौ बुंनानै आंनि रावखौ बावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।